100 কোম্পানি ডাইরেক্টলি 100 কোম্পানি 100 কোম্পানি 100 बैसागुआव बारा गोबाव गैला 1.5 मासनि उनावनो जासिगोन हेल' लोगोफोर आंनि रिंसार आरो BB2 इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ दायो बरायनाय थाबाय दायो आं साहित्य सभायाव दंफैयो लोगोफोर दिनै लास्ट 26 दायो बेयाव मिटिं जागासिनो बैयाव गेवलां मेल नै गारिया नायनो हागोन दायो बिराद मानसि जाबाय आरोना माने दिनै लास्ट नालाय सानाव नायनो हागोन नै माबायदि बिहिर एभेलेबेल गारि जाखाबाय आरोना सिङावथ' सोनो मोना गारिखौ जोङो बैयावनो दोनबाय गारिखौ ओमफ्राय नै दायो आङो सानाव फैगोन होननानै माने फट' खेबनो हादों आरोना सिख्लाफोरखौ फट' खेबनो हादों आङो केमेरा लानानै फैबाय जोङो नै आसलजों आंजों ना मोजां नङा दिनै लास्टलाय लास्टनि दिनै इन्जय खालामसै बा थ' लोगोफोर मानसिफ्रा नायनो हागोन नै आजां गाजां बिरखा आरोना सानावनो दालाङाव फट' लागासिनो मानसिफ्रा लोगोफोर नायनो हागोन नै आंनि बेकग्राउन्डआव गेटआ बेनो आरोना दायो जों सिङाव एसे हाबलांसै नै नायदो ओरै बलन्सारफोर दं नै बिराद बिरखा आरोना नै ओरै थाबायलांसिगोन दायो टिकेट दाननायावनो माबागोन रा थ' दायो जों एक्जिबिसनाव हाबसै लोगोफोर मोननै टिकेट लाबायनाय 20 थाखा एक्जिबिसन सिङाव हाबसिगोन दायो फैद' सिङाव हाबसिगोन दायो टिकेट हा दायो सिङाव बाय जों लोगोफोर ओमफ्राय नै मानसिफ्रा नायनो हागोन आजां गाजां बिरखा आरोना नै हेल' होनलाय दे मा लादों जेबो लायाखै मा लादों बादियालाय बिलुन सोरनो लाखो सफोरनो आदसा जेबो बायाखै नोङो इन्जिनि गस्ला एम्फौआ नै फिसा फिसा हाद्रि मोनजाजोबो बेखौ माथायनांगौ सार ना आजां गाजां हाद्रि सिगाङावबो नायनो हागोन नै जोंना माबायाव दंफै नालाय फिक्स 300 लोगोफोर बायनोबा नै मेचिन दं नै बेयाव माइ गायग्रा मेचिननि पावार टिलार फिसा माइ गायग्रा मेचिन नै दख'ना नै फै बैसागुनि दख'ना बे बेसेबां मादै औ 850 बैसागुनि थाखाय लानो हागोन नै लोगोफोर नोंसोरो नैबे 1000 मोनसेया नै बैसागुनि थाखाय समायगोन आरोना बे बैसागुआव बारा गोबाव गैला 1.5 मासनि उनावनो जासिगोन जोंनिया बर' हारिया बे नङाबानो समायाना समाया बिराद मोजां नुयो आगरखौ नैबे माबानि ना इन्जिनि दख'नायाबो नै सेमि पाटनि जि मोजां दं एसे मिलायना हरसै ओरैनो आबादथ' नोंसिनि दामाव बे क्वालिटिया मोजां नङालै नैबेखौ साबसिन मोनदों थान्दा मोनो बिदिखौ गाननो मोजां नोंसोरलाय होमबालाय मिलायना हरसै नांगौ बिथिं दख'ना फाननाय जोब लाइन কোম্পানি দাম 20 টাকা 20 টাকা कम्पानि दाम जाहैदों दख'ना मानि बे दख'नाया सेमि पाट नामा बेलाय
सेमिपात नङाबाबो सेमिपातआनो नुजोबो बेलाय माथो बे गेस मास्ट्राइस केस मास्टार बेसेबां बेलाय बेयो 25 होनो 22 हरो नोङो सेमिपात नांगौबा आं सेमिपात देखायनोबाबो मोजांथार नै लानो हागोन लोगोफोर नोंथांमोना दख'ना गानहोनानै दं बेयाव फुथुलाखौ सनाबो दंलायबावोसो नै बेसेबां मादै बे दख'नाया अबे 2500 लोगोफोर बे फुथुलायाव माबानानै दोनदों सनाबो दंलायबावोसो ओरैथिं दख'ना दखानजोब नै गासिबो ओरै लाइन लाइन गासिबो दख'ना दखानजोब दख'ना दखानजोब दख'नानो एभेलेबेल बायनाया बिथिं बिराद भिर आरोना दख'ना बायनाया रेजिक मल डाइरेक्ट 100 रेजिक मल मोजांनि कम्पानि डाइरेक्टनि 100नि कम्पानि 100 कम्पानि 100 डाइरेक्ट 100 थ' लोगोफोर दायो थांफिननोसै जों न'आव ओमफ्राय दाथ' मोनाथ'वाखै नालाय दानो बिराद भिरखा ओमफ्राय दा मोनायाव बिराद भिर जाबावगोन आरोना जिहेतु दिनै लास्ट नालाय थ' लोगोफोर भिडिअआ बेनोसै दा मोनायाव फैफिनसै आं बेरायनो थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनथाबैनो